जोङो दा सांग्रांथि मेलखौ जिले जिले लाग्रोबाय बेनि उनाव रायजोनि अपिनियन लानानै रायजोनि मतामत लानानै हयथ' जोङो सोमावसारनायनि लामायावबो थांनो हागौ बेखौ जों बुंस'नो हायाखै दा जोङो रायजोफोरनिफ्राय अपिनियनखौ लागासिनो दङ जोंहा दासिमबो जायाखै दिनै साननैल' जादों जोङो बे आगस्ट दानाव गत्तै जोङो बे एवारनेस प्रग्रामखौ लादों आरो जोङो जुदि पाब्लिकआ बुङो जों आन्दलन खालामनांगौ होमबाना जोङो सोमावसारनायनि लामाखौबो जों हयथ' लागोन बे एक्सन प्लेनाव गोलैगोन बे बेलायाव जोङो बुंस'नो हाया नाथाय जोङो जेलानाखि आसाम सरकारा थांनाय 17 जुलाइ खालि आसामनि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि आरो हायार अफिसारफोर बिथाङा मोनसे थांखि आजावनानै 20 अक्ट' खालि बिथाङा आरो मिटिं लिंबावदों बेहाय गिबि मन्थ्रि बिथाङा दंमोन आरो लोगोसे 22 अक्ट' खालि बिथांमोना गासै खोथाखौ नायनानै बिथांमोना माने केबिनेट मेम'रेन्डामखौ दिहुननानै नटिफिकेसन होदों आरो बे नटिफिकेसनखौ गासै सिं सा नायफिननो थाखाय बिथांमोनहा गिबि मन्थ्रिनि दैदेननायाव 28 जुलाइ खालि मोनसे केबिनेट मिटिं जानानै थांदों आरो बे केबिनेट मिटिंनि दारै दिनै नुबाय जे नो मर प्रभिन्सियेलाइजेसन अफ स्कुल थारमाने आसामाव जेसेबांनाखि भेन्सार स्कुल दं बेसरकारि स्कुल दङ फरायसालिफोर दं बेखौ माने सोरखारि खालामनाय जानाय नंलिया बे खोथायाव आसाम एकर्डनि बिटिआर एकर्डनि आसाम एकर्ड नङा बिटिआर एकर्डनि मोनसे मान होनानै 6.3 बिथांमोनहा जायफोरनिखि सागोनगिरि बिथांमोनहा बे क्लजखौ लाबोनायनि जाहोनानो जाहैदों दिनै माने हान्ड्रेड्स अफ जोंहा भेन्सार स्कुल बे सरकारि स्कुलफोर दं कलेज दङ बिटिआरआवबो अनेक कलेज दं आरो स्कुलफोर दङ फरायसालि दङ आउटसाइड बिटिआरआवबो दङ अनेक दङ बेखौ माबोरैहाय सरकारि खालामनानै बे स्कुलफोरखौ फोथांनानै माने बिमा रावखौ फोथांनो थाखाय बिथांमोना बे सिन्था खालामनानै बे क्लजखौ लाबोदोंमोन जेरोखोम बिटिसि सुक्तिनि आधाराव भारत संबिजिराव बर' रावा 80 फारियाव जायगा मोनदों थिग बेबायदिनो 6.3 खौ लाबोनानै बिथांमोनहा मोजां खामानि मावदों बिटिआर सुक्तिनि गेजेरजों आरो बयबो रंजाखांदोंमोन नाथाय दिनै बे सुक्तिनि हेंथा जों नुनो मोनदों आसाम सरकारनि जिथुनिखि नटिफिकेसन बेयो 6.3 था आरो बेयो जोङो सानो जे राजखान्थियारि भाबै बेखौ जुदि बिटिआर सरकारा माने मुभ खालामाबा आसाम गभर्नमेन्टखौ नारसिनाबा मिरुनि HRDD मानव सम्पद बिकास मन्त्रालयखौ बिथांमोनहा जुदि नारसिनाब्ला भारतनि नखर बिफाननि मन्थ्रिखौ नारसिनाबा हयथ' बे 6.3 जिहेतु मोनसे MOUसो बियो मेम'रेन्डाम अफ सेटेलमेन्ट थारमाने दुलाराय बर' फरायसा आफाद UBPO आरो मोनब्रै NDBनि गेजेरजों बे सुक्तिया जानानै थांदों नाथाय बेयो सेन्ट्रेल एक्ट नङा सेन्ट्रेल एक्ट नङैखाय स्टेटआ बेखौ एक्टआव लाबोनानै बेखौ बाहायनायनि राहाखौ लानांगौ खिन्थु दासिमबो बिथांमोना बे एक्टखौ लाबोनानै बिथांमोना बाहायनायनि खुनु मोनसे थांखि नाजावाखै बरंस बिथांमोना मा खालामदों RC जैन कमिटि दानानै एक्सपार्ट मोनसे कमिटि दानानै गासै बे जेंनाखौ सुस्रांनो थाखाय बिथांमोनहा हाबाफारि लादोंमोन आरो दासिमबो बिटिआर सुक्ति जानाया 2027 जानुवारिनिफ्राय बेसे बोसोर जाखो दासिमबो बेखौ जाफुंसारनाय लामायाव जों नुवाखै खिन्थु दिनै मोनसे अलखदावसो जों नुनो मोनबाय बेनिखायनो बर' थुनलाइ आफादा थांनाय 24 जुलाइ खालि क'क्राझाराव जानाय माने मिरु आफादनि बे थांखि बायदियै जोङो माने अजद दैखांनो थाखाय आसाम गभर्नमेन्टखौ अजद दैखांनानै बिटिआर सरकारनो जोङो गोसोखां लाइजाम होनो थाखाय थांखि आजावदोंमोन जों प्रेस कनफारेन्सबो खालामदोंमोन बेनि उनावहाय जोङो 26 जुलाइ खालि जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफाद जोङो बड'लेण्ड गेस्ट हाउसआव गुवाहाटीनि बड'लेण्ड गेस्ट हाउसआव
जोङो जथाय सावरायनानै मोनसे थांखि आजावो जे जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफाद मोनसे जिल्ला जों सांग्रांथि मेल लानि आरो बे सांग्रांथि मेलनि गेजेरजों जोङो रायजो राजानि मतामत अपिनियनखौ जोङो क्रिएट खालामनानै जों माबोरैहाय दावगानो हागोन बे हाबाफारिखौ जों लादोंमोन आरो मैया जों भेरगाव बेखेवबाय उदालगुरि जिल्लानि सिङाव आरो दिनै काजलगावआव जोङो बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि बे बियाबाव जोङो खालामगासिनो दं गाबोन क'क्राझाराव जागोन बेनि उनाव जोंहा बाक्सायाव जागोन बेनि उनाव लखिमपुर जागोन बेबायदि जोङो लारि खालामगोन दा जोंनि खोथा बेनो जोङो आसाम गभर्नमेन्टनि गिबि मन्थ्रिनो बिथांनो जोङो दाखालि जयै आसु एबसु आरो असम साहित्य सभा आरो बर' साहित्य सभा जों लोगो नांनानै मोनसे सिद्धान्त लादों जोङो जथाय सिद्धान्त लादों जे जोङो गिबि मन्थ्रिनो गोख्रों मोनसे लाइजाम होनांगौ आरो बे लाइजामखौ होनाय जाबाय बिथाङा रिएक्सन दासिमबो देखायाखै जोंनि खोथा जाहैदों प्रभिन्सियेलाइजेसननि जिथु बे हेंथा जिथु नटिफिकेसन बेखौ बोखारनानै लानांगौ प्रत्याहार खालामनांगौ आरो गुबुन माने जेंनाफोर दङ बेखौबो बिथांमोना सुस्रांनायनि राहाखौ लानांगौ दा जोङो जथायै जिथुनिखि थांखि आजावदों जोङो उननि हाबाफारियाव माबायदि लागोन एक्सन प्लेन जों लानो नागिरदों आरो बे बिथिङावनो दिनै बिटिआरनि चिफ बिथाङा 3:30 रिंगायाव बिथाङा मोनसे हाइ लेभेल मिटिं लिंदों बाहाय दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादा बाहाय बाहागो लागोन आरो जों स्पष्ट बुंगोन जोङो रोखायै बुंगोन जे जोङो प्रभिन्सियेलाइजेसनाव जोंहा माने बेवहाय मानिनाय गैया बेखौ लागु खालामनांगौ प्रभिन्सियेलाइज खालामनांगौ भेन्सार स्कुलफोरखौ कलेजफोरखौ लानांगौ बे खोथाखौ जों बुंगोन आरो जोंहा बुंनांगौआ बेनो जे आसाम सरकारा जिथुनिखि सिद्धान्त लादों क्लास 3निफ्राय प्राइमारि लेभेलनिफ्राय बिथांमोना सानखान्थि आरो साइन्सआव बिथांमोना माने इंलिस माने बे रावखौ माने बिथांमोनहा कम्पालसारिलि होनो नागिरदों नोंथांमोना मिथिगौ जे नेशनेल एडुकेसन पलिसि गाइडलाइन मथे आप टु क्लास 5 होम लेंगुवेज बिनि उनाव रिजनेल लेंगुवेज बिनि उनावसो माने बेवहाय लिरखानाय दङ जे बर्ड लेंगुवेज जानांगौ बर्ड लेंगुवेज जायोबा जोंहा असमिया बा बर' सानखान्थि आरो बिगियानाव खालामनायाव जोंहा आपत्ति गैया खिन्थु बर्ड लेंगुवेज जानांगौ खिन्थु दिनै जुदि बिथांमोनहा इंराजिखौ इम्प'ज खालामोबा जोङो बेखौ माने जोङो अजद दैखांगोन आरो लोगोसे जोङो आसाम सरकारखौ बुंनाय जादों जे साहा बागानाव जेरोखोम आदर्श बिद्यालय खालामदों दा सर ओनसोलाव खालामनो नागिरदों बे लेखायैनो जोङो बर' बिजोंनि आदर्श बिद्यालय गायसननांगौ होननानै जोंहा दाबि दङ आरो बिथांमोना बे दाबिखौ दासिमबो जेबो बुङालासिनो बिथांमोना जेसेबांनाखि मिक्स मिडियाम दङ बेखौसो बिथांमोना जिल्लानि 5निफ्राय 10 बे स्कुलफोरखौ बिथांमोनहा कनभार्सन इंलिसाव कनभार्सन खालामनानै बिथांमोनहा माने CBSE कर्सआव लांनो थाखाय बिथांमोनहा माने साखाफारा जादों आरो लोगोसे MLA आदर्श बिद्यालय मोनसे गंफा साफ्रोमबो MLA कनस्टिटुवेन्सियाव बे मोजां स्कुलफोरखौ बासिनानै बिथांमोनहा इंलिस मिडियामाव कनभार्ट खालामनानै आदर्श बिद्यालय दानो नागिरदों आरो बियो माबा CBSE बर्डनि आन्दाराव थांगोन बेयावबो जोंहा एसे बुंनांगौ खोथा दङ जोंहा बहुद मिक्स मिडियामाव साख्रि मावनाय मानसि दं आरो मिक्स मिडियामनि बेलायाव जोङो बुंनांगौआ बेनो जे प्रभिन्सियेलाइज स्कुलफ्राव असमिया जेराव दङ बाहाय बर' इन्ट्रडाक्सन खालामनाय जादोंमोन आरो बाहाय टिचार एपइन्टमेन्ट होनाय जादोंमोन गतिके जोङो बे बेलायाव बुंनो नागिरो जे मिक्स मिडियामखौ रिटेन खालामनांगौ सास्टेन खालामनांगौ दोनफिननांगौ बे खोथाफोरखौनो जोङो सावरायनो थाखाय दिनै जोङो बिटिआरनि चिफजों हाइ लेभेल डिसकासन जों खालामगोन बाइक अनसायगिरिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां क'क्राझार जिडी र'ड एक्सिस बेंक साखाथियाव थानाय दावहारु अट' एजेन्सिया नोंथांमोननि थाखाय लाबोदों दामाका स्पेशल अफार खम बेसेनावनो नोंथांमोना बाजाजनि गुबुन मडेलनि बाइक फाइनान्स खालामना नोंथांनि सिमांखौ जाफुंहोनो हागोन
13,800 रांनिफ्राय जागायना 19,500 रांजों नोंथाङा बाजाजनि गुबुन गुबुन मडेलनि बाइक जेरै प्लाटिना, पालसार बायदि गुबुन गुबुन मडेलनि बाइक लानो हागोन। बाइकजों लोगोसे बेसेन होनाङालासे मोनफागोन गंसे हेलमेट। बाइगिरि बिथांमोना गोरलै राहाजों बाजाजनि फाइनान्स लिमिटेड नङाबा एक्सिस बेंक लिमिटेडआव फाइनान्स खालामनो हागोन। गोबांथार फोरमानलाइफोर गथायनो गोनांथि गैया। खालि फट' गांसे, पेन कार्ड, आधार कार्ड, भटार आइडि आरो सोलिबाय थानाय मोब्लिबनि बिल होयोब्लानो बे सुबिदाखौ लानो हागोन। गोबां मिथिनो थाखाय 8473883986 03661270550 9957644326 आव फन खालाम।